नैबे दुलाराय बर' हारिमु आरो गोबां मुंख्लंफोर दं बे बर' हारिखौ दानायनि थाखाय गोबां नटिसन लानानै जों मोसाहोनो हादों सिसि कुमार सुनियाबो बे जागायजेननाय बे नटिसनखौ बिथांमोननिफ्रायनो जों मोनबोनो हादों। खुलुमबाय। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा आरो दिनै नैथि साननि जा गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे खामानिया जानानै थांबाय। मैया हराव जोंहा थान्दै मेल दङमोन, बेबो मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। दा 10 रिंगायाव जोंहा सेमिनार मोनसे दङ बैसागो फालिनायनि सायाव आरो बेबो जानानै थांगोन। बिनि उनाव जोंहा सेमिनार दंबावो, डेलिगेट सेसन दंबावो। मैयानि जा आद्रा थानाय बे डेलिगेट सेसना जागोन। बेनिफ्राय दुलाराय बर' हारिमु आफादहा गोबां खामानि मावनो दंबावो। दायो जिखिनि मावबोबाय बेनो थोजासे नङा। जे दुलाराय बर' फरायसा आफादा जा थांखिजों दानानै होदोंमोन दुलाराय बर' हारिमु आफादखौ जे हारिमु बिथिङाव नायनो थाखाय, हारिमु बिथिंखौ जौगाहोनो थाखाय, फेहेरनो थाखाय जा बिबान बेखौ दुलाराय बर' हारिमु आफादा मावगासिनो दङ। आरो नैबे हारिमु आफादनि जा सिमां, जा थांखि, बे जाबाय बर' हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनाय, फेहेरनाय आरो बिनि बिजों महरै जोङो इउनिभार्सिटिनि गेजेरजों जोङो फरायहोनानै जोंनि बर' डान्स एन्ड मिउजिकखौ फरायहोनानै जोङो बेखौ फेहेरनो मोनसे बेबस्था जि सिमां दङमोन बे जाफुंबाय। दासिम जोंहा 3rd बेच ओंखारखांबाय मोजाङै मोजां आरो बेयो सोलिबाय थागोन। दा बर' हारिमु आफादा जेसेबां हायो बे जोंनि मोसानाय, थेनाय, रोजाबनाय, दामनाय देनायखौ रोखोमसे खालामनो बा जौगाहोनो थाखाय हाबाफारि लाबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ जे बागुरुम्बाया बर'नि गासैनिख्रुइबो आंगोफोरनि गेजेरावनो आंगोसिन। दा बे बागुरुम्बाखौ जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोरा गुबुन गुबुनै जुदा जुदायै मोसायोमोन। जे क'क्राझारा गुबुन आरो उदालगुरिया गुबुन, कार्बि आंलंआ गुबुन, दक्षिण गवालपाराया गुबुन, एसे जुदा जुदायै मोसायोमोन। आरो बेखौ नायनानै मानसिफ्रा बुङोमोन मानो जुदा जुदा, जों बेखौ रोखोमसे खालामनाय जाबाय दायो। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद मोनथामजों खैबा खेब जोङो वर्कशप मावबादा खुंनानै बेखौ थांनाय बोसोराव जोङो कमप्लिट रोखोमसे खालामनो हाबाय। दायो बे रोखोमसेयैनो बे दुलाराय बागुरुम्बाया बे सोलिबाय थादों। मोजां सोंथि। दायो जों नुनो मोनदों माखासे लाइमोनफ्रा बर' हारिमुनि फारसे जोबोद गोसो बोगथाबनाय दङ। नाथाय माखासे दंबावो जायफ्रा एसे बिनिफ्राय जानगाराव दङ। जे बिथांमोना जानो हागौ टाउन सहराव थानायखाय बा बेबायदि खाबु मोनैखाय एसे बर' हारिमुनि प्रति जा आंगोथि बे एसे खमायनाय दङ, खमायलांदों। जों बेखौ ओरैबायदि सानदों, जों सावरायदों जे जिहेथु मोनसे हारिनि हारिमु बा राव बेखौ जुदि अराय फोथांना लाखिनोब्ला बे हारिनि उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै, उन्दै जोलैफोरनिफ्राय लानानै बेखौ सर' खालामनांगोन। होमब्लानासो बियो अरायथा जागोन। बेनिखायनो बर'नि गेजेराव साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेखौ जाहाथे सोलोङो, बेखौ आंगो साननो हायो, बेनि थाखाय जोङो मोनसे मिशन जोङो लानो सानदों। आरो बेनि गेजेरजों जे साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बागुरुम्बाया माबादि, बोरै मोसायो, बोरै दामो, बिनि देंखो, बिनि बुल मोनफ्रोमखौबो मिथिगोन। होमबानानो जे हारिमु बिथिंजों मोनसे जौगानाय फैनानै बर' हारिया गेरेमसा हारि दानायाव मदद जागोन होननानै जोङो सानदों। गुबुन गुबुन जोंहा मोन 25 जिल्ला आफाद दङ। बिनि गेजेराव दायो दिनै 23 जिल्ला आफाद सफैनो हादों। जिल्ला मोननैया सफैनो हायाखै, जानो हागौ रांखान्थिनि हालोदनि थाखाय बिथांमोना सफैनो हायाखै। गासै 300नि एसे बारा जादों मैया डेलिगेटआ। बेखिनियानो।
मोनसे बिथांमोना बे रेसपन्सिबिलिटिखौ हारिमु आफाद मोजां सोंथि जोंहा बिटिआर सरकार BKWSC सरकार लोगोसे आसाम सरकार मोनथाम सरकार दङ दासिम जोङो हारिमुनि खामानि मावनो थाखाय जोङो मेम'रेन्डाम गोबां खेब जों होबाय आरो बिनिफ्राय जोंहा मा मावनो गोनां दङ बेफोर गासैखौबो जोङो सरकारजोंबो सावरायदों आरो बिटिआर सरकार लोगोसे BKWSC सरकार बिथांमोना बुंदों जे जों नोंथांमोनखौ हागौमानि जों हेफाजाब खालामगोन जे जोंहा जिथु गुबुनाव जोंखौ लिंहरदों बे नेपालाव बांलादेशआव वेस्ट बेंगलाव बेफोराव मिटिं खालामहैनायनि बा वर्कशप लाहैनायनि जा खरसाफोर जागोन बेफोरखौ होगोन होननानै बिथांमोना खौरां होदों दासिम होआखै होगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बबेबा मोनसे आफादा गभर्नमेन्ट पेट्रनाइज मोनाब्ला बेबायदि थांनानै थाया खामानि मावनो हाया आरो दायोथ' बे जोंहा जेसेबां जिल्ला आफादफोर दङ बेबायदिनो जेने थेनेहै सोलिबोबाय थादों गावबा गाव पकेटनिफ्राय खरसा खालामनानै बिदिहै सोलिदों बांसिन गभर्नमेन्टनिफ्राय जाखिनि मोननो गोनां मोननांगौ बेखौ मोननो हाथ'वाखै जों माने थाल्लायै आसा खालामदों बिथांमोना जोंखौ गासै बिथिंनिफ्राय सहाय खालामगोन होननानै